बाबा हाबा सना मानसि नोंखौथ' आङो जाबाय दे बा जाबाय खोनासं दे जाबाय खोनासं uses of auxiliary verb आ 26 दङ बा बेसेबां दं 26 नाथाय जों दायो नों उन्दै नालाय बेनिखायनो जोङो is am आरो are simplest auxiliary verb नि सोमोन्दै सोलोंगोन दै बिदिब्ला is am आरो are खौ माबोरै बाहायनाय जायो बेखौनो दायो नों खालामनानै दिन्थिगोन दै दे I ननिता बिदिब्ला बेयाव मा जागोन am very good दे मोजां लिरनांगौ लेटारखौ लासै दै very good I am ननिता माने आं ननिता apa बेयाव केपिटेल लिरनोसै मा जागोन बेखौ फरायग्रोनांगौ I a bad girl बिदिब्ला बेयाव मा जागोन am very good केपिटेल लिरनांगौ फार्स्ट लेटारा अरायबो केपिटेल जायो सेन्टेन्सनि दै very good you my friend you are जागोन मा जागोन are very good you are my friend yes you are my friend and I'm your friend okay मोजां लिर very good next see her mother she is जागोन wow बियो आंनि बिमा she is my mother जागौमोन नाथाय मा लिरदों she is her mother बियो बिनि बिमा नङा होमबा he a teacher is जागोन he is इमान मोजां आनो बा दे he खौ बुङो थार्ड पारसन सिंगुलार नाम्बार आरो सिंगुलार नाम्बारजों अरायबो is फैयो दे गोसोआव लाखि बेयाव are जागोन बिदिबा मा जागोन बेयो फार्स्ट लेटारा केपिटेल केपिटेल र आखाइजों खोमोराबा बेजों दे नों बुंनाया जादों एन्सारा नाथाय लिरनाया जायाखैमोन मिथिबायना बास दे बेनिफ्राय नेक्स्ट मा फरायनाय समाव मोसाया दे बा eat a dog मा जागोन is वाव गासिबो हाखाबाय माथो नोंलाय आं इदा जाबाय साबजेक्ट माने थार्ड पारसन ननिता इदा जाबाय थार्ड पारसन सिंगुलार नाम्बार दै आरो थार्ड पारसन सिंगुलार नाम्बारजों इस फैखायो इट इज ए डग बेयो मासे सैमा they is said मा जागोन देया सिंगुलार ना प्लुरेल प्लुरेल दे मोजां लिरनांगौ गुड बेनि उनाव we are children वाव एफा मोजां हाबाय नोङो खस्थ' जादों लिरनो एसे मानसि सना नङा होमबा नों दे मा लिखो फरायलाय I am Nonida I am a big girl you are my friend she is her mother he is a teacher are you a doctor it is a dog they are my teacher we are children wow